बिराद खस्थ'यै गारिखौ बायदोंमोन आङो। साबेसे गथ' गथाय दं नोंहा? गथ'आ सानै दङ। सासे बिजनियाव हस्टेलाव थायो। नोंथांनि न'खराव जे स्कुटि बाइक खावनाय जाथाय जादों नालाय, आसलथे माबायदि जादों बे जाथायालाय? बेथ' हरनि समाव जादों। आं बेखौ माने जेला हासिन ओंखारो 3:15 बे समाव माने दरखौ नारोबा दरा खाथेनायमोन। दा बेखौ नारबाय गेवा, बिनिफ्राय खुख्रिलाना हास'बाय, बायहेरायाव ओंखारबाय, होनब्लासो नुबाय आरोखि गारिया गंनैबो गैया। दा ओरैनो पुलिस प्रसासना एफआइआर होबाय नामा? बेखौथ' एफआइआर होनाय जाबाय। पुलिस प्रसासननिफ्राय नोंथांनि न'आव नायफैदों ना नायफैयाखै? नायफैदों। गारिया मा मा गाबनिमोन? गारिया ग्लेमाराथ' ब्लु एन्ड स्काइ कालारनिमोन। बेनिफ्राय स्कुटिया गोजा ओमफ्राय गोसोम। बेसे बैसो? गारिया बोसोरसे एसे बारबायमोन। औ 2 मास बा 1 मास बारा जाबायमोन आरोखि बोसोरसेनि। ग्लेमारा ओमफ्राय 3 बोसोरसो जाबायमोन। बे जाथायजों नोंथाङा सोरखौबाफोर सन्देह खालामदों नामा? बाहायथ' सन्देहथ' बिदि खालामथावथाव नुवाखै। पुलिस प्रसासनखौ दायनिगिरिखौ हमनानै आयेन बायदि साजा होनो थाखाय मा आह्वान जनायो? दा प्रसासनाथ' बेखौ गोख्रों एक्सन लायोबा मोजां। दिनै आं बे गारि गैयैयाव आं बिराद खस्थ' मोनसिगोन आरो आंनि हिन्जावाबो उन्दै थांनाय मानाय बिराद खस्थ' जासिगोन। माने प्राइभेट स्कुलाव लांलाय लाबोलाय खालामनो बिराद खस्थ'यै गारिखौ बायदोंमोन आङो। साबेसे गथ' गथाय दं नोंहा? गथ'आ सानै दङ। सासे बिजनियाव हस्टेलाव थायो। नोंथाङा मा मावो? आंथ' दा ओरैनो खेथि खालामो आरो ओरैनो थिनालियाव माने समाजनि मानसिफोरजों एसे खामानि मावफायो। बेथ' आनफर्चुनेट जादों। माने जों गामियाव बेबायदि घटना मालाबाबो जायाखै आरो बुंनांगोन डाउटबो गैयामोन। दा फार्स्ट टाइम जों गामियाव बेनो जादों। बे हिसाबै आं दुखु फोरमायदों। बे न'खरा खोब माने कर्मि न'खर, साख्रियाल गैया, बिसियाबो साख्रियाल गैया, फिसायाबो साख्रियाल गैया। बिदि खेथि मावनानै अमा दाउ फिसिनानै गंसे गारि ग्लेमारखौ बायग्रोदोंमोन। बिनि बोसोरथामसो उनाव थांलाय फैलाय बिसिखौ गथ' फोरोंनो थाखाय गंसे बायनानै होदों। दा बे खुनुरुखुम बायनाय गंनैबो गारिखौ हरसेयाव दिनै खावनानै लांदों। बे एकदमबारे आननेसेसारि आरो जाथावथारै। दा आं खावलायनो सानदों बे निउस बुब्लिनि गेजेरजों आरो रुनिखाता थाना जा दङ बेवहाय एफआइआर होनाय जाबाय आरो पुलिस बिफानाबो बिनि सायाव गोख्रै नायबिजिरनांगौ आरो मोनोब्ला आयेन बायदियै सास्ति होनांगौ। दिनै खौरांनि गेजेरजों बिथांनि गारिखौ बहाबाफोर नुयोब्ला नोंथांमोनसिम खौरां हरनो आरो प्रसासननो खौरां होनो रायजो राजाफोरखौ मा खावलायो? बेनो माने खुब दुखुनांथाव बियो। माने आं खावलायगोन बे न'खरा जाहाथे बोरैबाफोर सोरबा बे गारिखौ मोननानै जुदि जोंनो खौरां हरोब्ला जों बिराद गोजोननाय मोनगोन आरो आं बयखौबो खावलायदों ओनसोलनि रायजो राजाफोरखौ बे न'खराव जि जाथाय जादों बेबायदि जाहाथे दाजाथों आरो बे गारिखौ सोरबाफोर मोनोबा नैबे न'खराव खौरांनि गेजेरजों मिथिहरो। आं बेखौनो खावलायहरदों ओनसोलनि जानानै। गुबै जाथाया माबोरै जामारदों होननानै बेसे समाव जादोंना नोंथाङा माबोरै मिथिदों? बे जाथायखौ जेब्ला बियो आंनिनो बिदा फंबाय जायो, दा आंनो मबाइल हरदों बियो 3:30 होमब्ला आङो नायबाय मबाइला बोरै बेना बेबायदि अथ' 3:30 बोरै फैखो, माबा मोनसे घटना जानो हागौ होननानै हमबाय। जेब्ला मबाइल हमो दुखुनांथाव हिसाबै खिन्थाहरबाय आंनि गारिया गंनैबो खावबाय होननानै। बोरै जाथावखो बियो होननानै लोगो लोगो आं फैदों मोनायावनो। फैनानै नायबाय कन्डिसना बे दरजानि खाथिजों सक बेरा होनाय औवा दंमोन, बेखौ गुना खाथेनायखौ गुनाखौ हास'नानै बेजों खावनानै लांदों। आरो मोनसे जोङो बिराद दुखुनांथाव जों साननांगोन दा डेन्जार होननानै जों बुंनांगोन। बिसोरनि जे उन्दुग्रा न'खौ उल्थायै प्लास्टिक दिरुंजों खानानै गालांदों। बियो डेन्जार आरो बेफोरबायदि सिखावखौ मोनोब्ला एजि हिसाबै हगारजाया। आं बेखौनो खावलायदों आरो जोङो बेखौ खेल खालामगोन। जेरावखि थाङा जेरावखि ओरै खाथि खाला रायजोफोरनो जों बेखौनो इनफरमेसन होनो सानदों। नोंथांमोनहा रायजोफ्रा जोंनो हेफाजाब होनांगौ।
जाहाथे मोनोब्ला गारिखौ बे न'खराव गथायफिनो बेखिनि आंनिफ्राय